थांनाय सानखालि रायमना माहारियारि पार्कनि सिङाव थानाय कसुगाव हाग्रानि सानफान रेन्जनि सिङाव मासे गोसोम मुफुरखौ कसुगाव हाग्रा बिफाना सानफान रेन्जनि मददजों हमनानै रैखाथि होनो हादोंमोन। मैया फुंनि 8 रिंगासोआव कसुगाव हाग्रा ओनसोलाव हरखाबै गोसोम मुफुर ओंखारनाया ओनसोलाव बयखौबो गोमो होदों। खौरांनि गेजेरजों सानफान रेन्जनि आइसि बिथां सुभाष चन्द्र मुसाहारिनि बायदिब्ला बे मुफुरा बबेनिफ्राय फैदों बेखौ मोजाङै बुंनो हाया। मानोना बिथाङा सानफान रेन्जनि बेन्दोंआव हाबा मावनाया दिनैसिम 40 बोसोर जादोंमोनब्लाबो माब्लाबाबो कसुगाव हाग्रा ओनसोलाव मुफुरखौ नुफेराखैमोन आरो ओंखारफेराखैमोन। नाथाय मैया हरखाबै मासे गोसोम मुफुरखौ नुनायनि गेजेरजों कसुगाव हाग्रानि सिङावबोदि मुफुर दं बियो फोरमान जाबाय होननानै खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो। बे मुफुरखौ कसुगाव हाग्रानि सिङावनो हगारहैफिनबाय होननानै खौराङाव फोरमायदों मुसाहारिया। लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो गाहामै गाहाम हमनानै हगारफिननायाव मदद होनायनि थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों साबायखर जासिहरो आइसि सुभाष चन्द्र मुसाहारिया। बे मुफुरा मैया फुंनि 8:30 अनुमानिक टाइम आरो बे समावहाय सासे बे नबीनगर गामिनिनो गावग्राया आंनो फन हरदोंमोन आरोखि। फन हरना बुंबाय सार मुफुर ओंखारदों, मुफुर फैदों, मानसिया ओरैनो गेदारिं खालामना दङ, बेंना दङ, दा नोंथांमोनहा फैब्ला मोजां जागौ आरोखि नोंथां। बेनिफ्राय आं सोंहरबाय मा गामियावहाय बबे लकेसना बबेहाय होनना बुंबाय। आं मोजाङै सोंहरबाय, ओमफ्राय खिन्थाबाय बे एरियाखौ। ओमफ्राय लोगो लोगोनो खोनाग्रोमोन आं स्टाफ लानानै बे जायगायाव थांबाय आरोखि। बेनिफ्राय थांनानैब्ला नायबाय मुफुराथ' नंगौ दङ, हाग्रा फिसा नबीनगर गामियावनो रामपुरजों एसे नांजाबहां, खिन्थु एरिया नबीनगर गोलैबाय, राभा बस्ति। बेनिफ्राय पाब्लिकफ्राबो गेदारिं जानानै दङ। बे पाब्लिकफोरखौ बुजाय एसे नोंथांमोनहा साइड जालायलाय, दावराव दावसि खालामलायनाङा, मानोना बे जिनिसखौ नोंथांमोना जेसेबां उत्तेजना खालामगोन एसेबां मानसिनावबो आक्रमण खालामनो हागौ। ओंखायनो नोंथांमोनहा जों फैबाय जेब्ला जोंजोंबो लोगो नांफानानै थाफादो, आरो आङो जोंनि गोजौ थाखोनि मानसिफोर दङ, डि एफ अ सार दं जेरै, बेनिबो खिथानोसै, ओमफ्राय मा बेबस्था खालामनाय जायो बेनिबो जोङो बेबस्था खालामनो थाखाय जोङो जगाजग लानोसै होननानै। ओमफ्राय पाब्लिकफ्रा मानिबाय, खिन्थु बेंनानै दोनबाय। ओमफ्राय दबरसे उनावहाय आं डि एफ अ सारजों कन्टाक्ट लानानै डि एफ अनो खिन्थाहरबाय। बेनिफ्राय वाइल्ड लाइफनि डाक्टार, बे जायगायाव जोंहा बे मुफुरखौ हमनांगौब्ला जों गोजा हाया, मानसिया हमनो हाया, मानोना बेखौ हमनाय माने जोंहा आघात खालामनानैसो हमनांगोन, जोंहा जाला जागोन होनब्ला, बा सोरबा मानसिफ्रा जबरदस्ति हमनो नागिरब्ला हमनायावबो आघातबो जानो हागौ मानसिया। ओमफ्राय ओंखायनो डाक्टारखौ खबर हरनानै वाइल्ड लाइफनि, दा बिथांखौ खबर हरनानै ओमफ्राय डिटेल्स खिथाहरनानै बिथाङा फैनो होननानै खोथा होबाय जोंनो। ओमफ्राय बिथाङा थिग फैबायबो। ओमफ्राय बिथाङा थिग 12टानि परे सफैदों। बेनिफ्राय डि एफ अ साराबो 12टानि परेनो सहैदों आरो बे जायगायावहाय। डि एफ अ सारखौ लेंहरनानै दोनबाय आङो, आरो माखासे बिभिन्न सानफान सेन्ट्रेलनि आइसि प्लास रायमना आइसि, आंथ' दंखायो बेवहायनो, ज' जों थाबाय। ओमफ्राय जेला डाक्टारा फैयो होमब्ला, डाक्टार फैनायनि सिगां जोङो नेट खोंनानै दोनबाय जिनिसखौ। दस्रा जायगायाव बारस्लायनायावहाय, मोनथाम जायगा बारस्लायनायाव बे मोनसे जायगायावहाय जोङो घेराव खालामनानै ओरैनो हाग्रा फिसा दङ नालाय, बेखौ जों नेट सोंनानै दोनबाय आरो बे जिनिसखौ। बेनिफ्राय दबरसेनि उनावहाय डाक्टारफ्रा बेबस्था सेस्था जाहैबाय ट्रेंकुलार खालामनो, दा उसुबिदा जायगा, दा ओंखायनो जोबथारनायावहाय थिग मोनाबिलि 5:30 6टा अनुमानिक आरो बे समावहाय बे जिनिसखौ ट्रेंकुलार खालामनानै बेनिफ्राय हमनानै लाबोनो हादों आरोखि जोङो। ओमफ्राय लाबोनानै सानफान रेन्ज अफिसाव दोनफैबाय। बेनिफ्राय ट्रिटमेन्ट खालामबाय, बिजि होबाय, आरो एसे थिर गावनाय दंमोन, एसेल' हाबदों आं थिर फिसाजों, दा बेखौबो बिजि होनानै मुलि थुलि फुननानै दा दबरसे उनावहाय मुफुरा हुस फैबाय। हुस फैनानै जिनिसाथ' गाज्रि जागाय थिगैनो दङ। ओमफ्राय बे जिनिसखौ मोनायावथ' जों जेबो खालामनो हालिया। ओमफ्राय जों ज' डि एफ अ सारजों ओमफ्राय बे वाइल्ड लाइफनि डाक्टारजों ज' रायज्लायनानै जोंनि एरियानि खाजोबब्ला जों बे जिनिसखौ जोंनि हाग्रायाव हगारलायगोन नैबे जानानै दिनै फुंनि खोथाखौ जों लाबाय। बेनिफ्राय दहाय फुङावहाय जोङो डि एफ अ सार फैखांनाय परे अनुमानिक 5:10 सवा 5टा बेनि गेजेराव जोङो हाग्रा सिङाव लांनानै बे मुफुरखौ
10 नाम्बार बाउन्डारि कम्पाउन्डआव बे फिरसु भुटान खाथियाव जों हगारनानै फैबाय गोदो फुङावहाय जोङो जयैनो रेन्ज मोननैनि मानसि थांबाय NGOफोर थाबाय लोगोसे DFOसा थाबाय आरो डाक्टारफोर थाबाय वाइल्ड लाइफनि स्टाफफोर थाबाय बिथांनि जों बे जिनिसखौ हगारनानै फैबाय दहाय फुङाव आरो जायाखै रावबो जायाखै मानोना लकेल मानसिफ्रा जोंखौ मैया अनेक हेल्प होदों बे मुफुर हमनायाव मानोना जों गोजाब्ला जोङो एसे खस्थ' मोनगौमोन बिथांमोनहा नबीनगर गामिनि पाब्लिकफोर जा बा रामपुरनि गामि जा बा खाथि खालानि पाब्लिक जा बिथांमोनहा जोंजों हेल्प खालामदों बे मुफुर हमनायावहाय दा ओंखायनो आं बिथांमोनखौबो नोंथांमोननि थ्रुयै नोंथांमोननि चेनेलनि माबा दा बिथांमोनखौबो आङो धन्यबाद होनो सानदों बा साबायखर होदों बिथांमोनखौ मानोना बिथांमोनहा जेरखम हेफाजाब होदों बेबादि हेफाजाब होयोब्ला जोङो उनावहाय माबा मोनसे उन्नति खालामनो हागोन बेखौ जों सानो आरो प्लास जोंहा नैबे मुफुरखौ जोङो नैबे हाग्रायावहाय आङो दिनैसिम आङो 40 बोसोर जाहां जाबाय ओरैनो मावनायाथ' 40 बोसोरनि बारबाय मानोना बै समाव आंनि साख्रिया पारमानेन्ट जायाखैमोन आङो मास्टार हिसाबै हाबदोंमोन बे समनिफ्रायनो दिनैसिम बा साख्रि ओरैनो पारमानेन्ट जानायाबो आंनो 40 बोसोर जानोसै 8 मासल'सै रिटायार जानोबो आङो बेखिनियावहाय आङो खुनुदिन मुफुरखौ जोङो नुफेराखैमोन आरोखि आंनि मेगनाव गोग्लैयाखैमोन दा जोङो नैबे रायमना नेसनेल पार्क कसुगाव डिभिजन हाग्रायावहाय कसुगावनि हाग्रायाव जे मुफुर दङ नैबे ओंखारनायावसो बा हमनो मोननायावसो जोङो बेवहाय जोंनि कसुगाव हाग्रायावबो मुफुर दं होननानै जोङो दा मानसिफोरनि सिगाङावहाय बा नोंथांमोननि माध्यमै जों बुंहरनो हाबाय आरोखि सोरबाफोर सोंफैब्लाबो बुङोब्लाबो दङ होनना बुंनो हाबाय आरोखि दा बेखायनो आं नोंथांमोनखौ साबायखर बावो नोंथांमोना फैनानै नैबेवहाय फैनानै जोंजों लोगो लाफैदो बा बेखौ नोंथांमोना जोंनि कसुगाव हाग्रायावबो जे मुफुर दङ बेथ' प्रसार जाखासिगोन नोंथांमोननि थ्रुयैनो ओंखायनो आङो बे जोंनि नैबे मुफुर हमनायावहाय मैया जाखिनि पाब्लिकफोर जोंजों मदद होफादों आं बिथांमोनखौबो साबायखर बावनानै आंनि बुंनाय